रायजो राजा नोंथांमोन भटखौथ' बयबो होबाय नोंथांमोनाबो होबाय आंबो होबाय आरोना भटखौ दा देरहागोना बबे पार्टिया देरहागोन जोङो आसामनि आसाम एसेम्ब्लिनि खोथाखौ जोङो सावराया जोङो बिटिसि काउन्सिलनि खोथाखौ जों सावरायगोन बिटिसि काउन्सिलाव माने मोनजिबा माने समस्ति दङ कनस्टिटुवेन्सि दं मोनजिबा बे मोनजिबा कनस्टिटुवेन्सियाव बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै हान्जाजों फुरा कन्टेस्ट खालामदों नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन थ' नोंथांमोनाबो मोनथिनो लुबैयो सोर देरहामारगोन दा गावबागाव पार्टि बिपिएफ पार्टियाबो गावनि जिथुनाखि एग्जिट पलखौ होदों आरो इउपिपिएल पार्टियाबो गावबागाव एग्जिट पलखौ होदों दा बेयाव आं नोंथांमोननो एग्जिट पल होनो सानदों मानोना इउपिपिएल पार्टिनिफ्राय बेसेबां सिट देरहानाया कनफार्म जाखो बेसेबां माने देरहागोन माने कनफार्म बेखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दं मानोना इउपिपिएल दोलोनि एग्जिट पल बादियै 11था माने कनस्टिटुवेन्सि समस्तिया माने दा दिनैसिमहालागै कनफार्म जाबाय 11 जन एमएलए देरहानो थांगासिनो दं माने बिदिब्ला बे 11 जना सोर देरहानो थांगासिनो दं बेखौ नोंथांमोननो फोरमायनोसै मानोना से नाम्बारावनो जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' नैयाव दङ दिपेन बर' सार बेनि उनाव दङ लरेन्स इस्लारि सार प्रतिमा ब्रह्म बायद' सार रन्जित बसुमतारी सार राकेश ब्रह्म सार जोंस्रां बसुमतारी सार अनिन्द बसुमतारी सार बेनिफ्राय कमल सिंह बसुमतारी सार बेनिफ्राय साबैसे जाखो नोंथांमोना सानलांबाय थालाय बेनिफ्राय जोंहा सोर दंबावोमोन दा आरो नेरसोन बसुमतारी सार राजु कुमार नार्जारी सार नङा होमबा गासै बेसे जाखो 11 जन जाबाय माने एकदम 100% सियर आरो कनफार्म रायजो राजा नोंथांमोन थ' बेखौनो बुङो एग्जिट पल माने बै समाव माने जाय समाव माने बिसायख'थि फोसावदिं मेलाव जेरैबायदि बेरायनानै जि नुदों जि रायजो राजाफोरनि लोब लोब माने दोहौ बैखौ नुनानै बेखौ एग्जिट पलखौ खालामनाय जायो दा बे समाव माने इउपिपिएल दोलोआ 11था मोनोब्ला नोंथांमोना बिपिएफ पार्टिया बेसे मोनगोन बेबादिबा ओरैनो मोनब्रैखौथ' बिपिएफ पार्टिया बिजेपिनो हगारनानै होखाबाय नङा होमबा बिसोर 11थायाव इलेक्सन गेलेदों बा 11थायाव 11था इउपिपिएलआ लायोबा देरहायोब्ला बिपिएफआ 0 जानो थांगासिनो दं नङा होमबा थ' बियो मोनसे बिपिएफ पार्टिनि थाखाय खोब माने जोबोर गिदिर जेननाय रायजो राजा नोंथांमोन दा बिनिखायनो जानांगौ माने बिपिएफ पार्टिनि माखासे वर्कार्सफोरा इलेक्सन बायनाय लोगो लोगो माने 9 थारिखै इलेक्सन जादोंमोन मोनानि हरनि 9 बाजियावनो डाइरेक्ट थोंजों क'क्राझार कारिगावआव माने एबसु अफिसखौ गाग्लोबबाय बेयाव अन्थाइ खुबैबाय बेयाव माने लबारजों अन्थाइ गावबाय लबारजों गावबाय नङा होमबा माबा इयारगान गावबाय थ' बिथांमोना जेनगोनखौ रोखा जाबाय मोनथिखानायखायनो बेफोरबायदि खामानिखौ मावदों आरो हिंसायारि जाथायखौ आरो बावैसो मैयासो नोंथांमोना नुनो मोनलायबाय माबायाव नैबे हरनि समाव माने खोमसि खोमलाव माने गोबां माने ओरै होसोलायनाय जादों आरोना टर्च सुनानै माने थिग बेबायदि जानायखौ जोङो नुनो मोनदों आरोना थ' बेनो फोरमान होदों मानोना इउपिपिएलआ 11था देरहायोब्ला बिपिएफआ 0 जागोन बिनिखायनो बिपिएफनि वर्कार्सफोरा रागा जोंदों आरोना रागा जोंनानै माने बेबायदि हिंसायारि जाथायखौ मावनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं थ' बेबादिब्ला आरो नोंथांमोना सिगाङावनो खोनाखादों मानोना इउपिपिएल पार्टिया जुदि 10-11था जुदि एमएलए देरहानानै जुदि आसाम एसेम्ब्लियाव जे थाङो अब्ला मा जागोननो 125 एमेन्डमेन्ट बिलआ इमप्लिमेन्ट जालायनो गोनां गैयानो माने मा खालामनो हायोनो इन्टेरियम गभर्नमेन्ट जागोन मानोना बिसोरो बिटिसि गभर्नमेन्टआ माने इउपिपिएलनि पारमिसन लायालासिनो उइदाउट पारमिसन बिसोरो माने
बिसोर माने थाखा फैसाखौ मोनबोनाय नंला माने बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय UPPL पार्टियाव 3 MP 11 जन MLA होमबा नायदो बेसेबां पावारफुल माने बे काउन्सिलाथ' फिसासो काउन्सिलाव थाखा गैयाथ' एसेबां काउन्सिला माने आसाम सरकारा फैसा हराब्ला काउन्सिला माब्लाबा काउन्सिलखौ बिसोर सालायनो हाया बेनिखायनो काउन्सिल रुजुनायाव MLA जों आरो MCLA फोरजों रुजुनायाव गोबां फाराग दं आरो जेसेबां माने PWD मोजां मोजां लामा दालांफोरखौ सोर बानायो बे काउन्सिला बानायनो हायाना नैबे माबायासो बानायो MLA मन्त्रि मिनिस्टारफ्रासो बानायो सेन्ट्रेल फान्ड आसामनि माखासे फान्डफोरासो गिदिर गिदिर माबाफोरखौ बानायनो हायो बेनिखायनो दा माने जुदि 11 जन MLA थाङोब्ला आरो 3 MP जायोब्ला माने ओरैबादि हाई स्पिड डेभेलप जागोन BTR आव नोंथांमोना नुनो थांगासिनो दं आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों।